हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ। बाबुमोना बाबुखौ खानाय सिनदों, ओमफ्राय मोजाङैनो सिननो हायासै, मोजाङै जायासै होनदों। आं नुहुरासै, आङो माबा खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय दा दुगैगासिनो, दावराव जालायगासिनो बिसोरो। ओमफ्राय दिनै अनला ओंख्रि जायोनो, अनलाजों ओमफ्राय माबा मेवा माबाना दोननाय दं आरोना, आइआ माबाना दोनदोंमोन। आसार होननांगौ ना मा होननांगौ मिथिला आङो। माबा खारै होदोंमोन खोमा आं, खारै होनानै एसे ओमफ्राय बयामाव सोना दोनदों आरो। ओमफ्राय हालदै होगोन ना होआखैमोनथाय बावबाय आं, गोबाव जाबाय। ओमफ्राय बेजोंसो एसे मोनामनाय मोनो। ओमफ्राय आंहा मा जायोथाय, आङो बर'नि ओंख्रिफोरखौनो मोजां मोना आरोना अबेखौबा अबेखौबा। नारजि अमाखौल' जायो, नारजि अमाखौ जायो। ओमफ्राय आङो सबाइ ओंख्रिखौबो सुखुवा जानो, जाथारि नङा, ओरैनो जासाब जाराब जायो आरो। खिन्थु आं गोथाव मोनथारा आरोना। एकदम दस्रा ओंख्रि गैथाराबासो आं ओरैनो एसे जाफ्लायो आरो। ओमफ्राय आरो आङो अनला ओंख्रिखौबो मोजां मोना मानोथाय। अनलाखौ आङो ओंखामजों लगायना एसेबो जानो हाया, माने औ माबाबासो मा होनो ओरैनो जायोबा एसे जानो हायो आरोना। थेवबाबो आङो जानो सुखुलांथों साननानै जानायबाय थायो, जानायबाय थायो। खिन्थु दिनैसिम आं इसिबां गोथाव मोनफेराखै आरोना माने। ओमफ्राय मानसिफोरा आंखौ बिदि जाया होनबाथाय होनो खर' जानानै बिदि ओंख्रिखौ गोथाव मोना नामा होननानै आङो जानायबाय थायो, जानायबाय थायो आरोना। थेवबाबो आं गोथाव मोननाय मोनाखै दासिमबो। दिनैबो आं जेबो ओंख्रि सङा, बेजोंनो जागोन, जा जानो हायो जागोन आङो। उन्दुलांबायनो, खानायखौनो मोजाङै जायाखैनो सिननो, गस्लाबो गानस्लाबलायासै, आराम उन्दुलांबाय, दुगैनानै आराम मोनबाय बियो। मादैया। फैगोन दा। मोदैया। होनलाय बाबु खानायखौ नायनो बा मोजां नुथारदोंथ' बाबुखौ। होननाय उनथिं उनथिं होननाय उनथिं खानायखौ उनथिं नाय, नों नायनाङाब्रा, आं नायगोन। उनथिं गिदिंना हो, गिदिंलाय। है मा थाथो फैदों नों? बा मोजां नुथारदोंथ'। हाय होनदो दे। हाय हाय। केमेरायावसो हाय होन। गान खननाय। हाथाइ आननाय गोमो जालायबाय नामा? मामिखौ मा होनदो? गोमो जाबाय होननांसिगोन। मामिखौ, बाबुआ मामिखौ अनो ना? थोद गंखेल' ना मबाइल खेब, मबाइलाव फन हरदों बियो। हैद मा गुम खेलाबाय थायो। बाबानो दौहैथां। मेंलायलायबाय आं थाबायनानै, नों मेंगोन ना मेङाखै? गारि लायसै बारा। नै बिनानावजों आंजों मार्केटाव थांदोंमोन, न' मोनफैफिनसिगोन। मानो? उदैयाव केव केव खारगोन नायल'। मानो? नाय। खारा होन। खारा। जों देन जानो हायो, जोंनाव गेदेरनाव खारा नों। मैयाहाय स्लाइसखौ लाबोबाय ना, ओमफ्राय बाटार लाबोआखै नामा? बाटार लाबोआखैथ' बाबायानो लायथां होननानै ना बाबु ओइखौ एम्फौ हरलाय। जि गादुरना नुब्रुं मोनसे सिखारदों। ओमफ्राय दखानाव थांना फैदोंमोन ना, ओमफ्राय आङो बेयाव फै। सिखारनायाव फोजानायाव बाबाया माबा स्लाइस लाबोदों, माबा लाबोदों होनना खोन्थाबायना आङो। ए फुनग्राबो लाबोदों ना, फुनग्राजों फुनग्राबो लाबोदों, फुनग्रा लाबोआखैथ' होनना बुंबाय। बिफाया बैयाव आखाइ आथिं आखाइ सुगासिनो, ओमफ्राय फुनग्रा लाबोआखै लायथां होनना। एसे जाहां। नैबेखौनो लायदोंमोन जोङो आब'नि फिसाजोनो टिचार्स डेआव मोसानो थाखाय नांगौनो। सोरनि दे बाबु बेयो? दिदि होन, दिदि आब'सो। नैबावनो गोलैदोंमोन आङो नै। आङो बिनिफ्राय सारायखौ सुनानै लाना फैबाय। ओमफ्राय अखा हानाय ना माने। नैबेफोराव लिमोनद्रा जाना थायो। ओमफ्राय नै बे गाग्राया एसे बिदि गोजानाव दंमोन आरोना। जोंना नै बायनोबो हायाना मिडिल क्लासनि मानसि मिस्टारनि लंपेन्ट गोजाम आरोना, बेखौनो होगासिनो दं जोंहा दामानि। बिनिफ्राय आङो बेयाव गाखोहरबाय। ओमफ्राय मारै जाखो मिथिला आंबो। ओमफ्राय साराया बैहाय गोलैना थाहैफिनदों नैबे खनायाव, बे खनायाव। ओमफ्राय बे सियाराबो, नैबे सियारा गोलैदों। ओमफ्राय सारायनि खोबग्राजों खोस्लिजों आखाइयावनो थादों आरो आखिथिं। ओमफ्राय नैबेयाव नांदों खोमा आरो आखाइनि गोजा जानाया। दा हरगोन र', दा हरगोन। बेयाव नांदों खोमा। बावबावबायसोमोन आङो। ओमफ्राय नैबे आथिङाव सानाय सानाय मोनबाय थादों आङो। उनावसो नायनानै नुबाय नै गोसोम सोम जादों। नै नै आथिंखौ देखायबाय दे, गाज्रि मोननाङा। ओंखाम संग्रायाव हाबफैलायबाय आङो। नै बे जराव सादों एसे, ओमफ्राय जेबो माबा नुवाखै नुनाया। ओमफ्राय खिन्थु सादों सादों आरोना, मारैबा खालामबा मारैबा साबाय थादों। ओमफ्राय नैबेखौ मैयाहाय बिनानावा लाबोफादों। बेखौथ' आङो सिगांनि भिडिअआवबो मेरला नुखांखाबाय, खिन्थु आंनि भिडिअखौथ' रावबो ले खुगाफोरानो जालायलांला, रेगुलार नायग्रा गैयाना। ओमफ्राय थेवबाबो आं होननोसै खनसेबाव, बेयो जाब्रां आरोना। ओरैनिफोरा बारा मिथियाबो जानो हागौ, चिरांनि क'क्राझारनिफोरा सोरबा मिथियो जानो हागौ, खिन्थु खम आरोना। ओमफ्राय बाक्साथिंजायहाय बेखौ माने सानजारिफोरा जि जायो आरोना। आंबो मिथिफेरामोन, बेयाव थांनानैसो मिथिदों आङो। जाब्रां खारै ओंख्रिफोराव बिराद मोजां जायो, लाफा खारै ओंख्रिफोराव, ओमफ्राय ना बाथोनाव मोजां जायो आरोना। जोंना जोबखाना दंमोन। ओमफ्राय बे बिनानावाबो बिसिनि न'आबो बाक्सायावसो नालाय, बे जोंनिफ्राय जोंनाव उन्दैनिफ्रायनो थाखायो नालाय, बियो न'आव थांदोंमोन। ओमफ्राय न'निफ्राय लाना फैदोंनो बियो। दाख्लै गोबाव जाबाय जासिदोंमोन, खिन्थु आं थांबाबो बावबोबाय थादोंमोन आरो दा गावसोरबो जासिनो बावो, आंबो बावो। ओमफ्राय नै मैयासो बियो गोसोखांना लाबोफानो रोंबाय। नै ओमफ्राय अखाया हानानै जायगाखौ लेथ्रा खालामलांलायबाय आरोना। बाथौनि हाग्राखौ आंहा फुनो सानबाथाय अखा हाना होयो। ओमफ्राय जेला सान्दुं दुंनानै माबाबा मालाबा सोलाबा जायो, गोरान जाथारबासो फुनो मोजां जायोना, नङाबा एसे गिसि गिसिबा बायो। जायगायानो लेथ्रा जाजोबलायबाय। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।